जोगोनार थोलियाव माने दै सोदों आरोना लोगोफोर बेबायदि तो माने नैबायदि पुरा बिनिफ्राय बिथिं पार्सेल खालामहरगासिनो आरोना लोगोफोर तो बेखौनो आङो एसे आंनि अन्जन बर' इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाग्रोबाय गिबियावनो तो बेबायदि जोगोनार थोलियावहाय गासैयावबो माने दै होदों आरोना माने दै सोगासिनो दं बै मोनसेयाव सोनो दंबावो बेबायदि गासै माने दै सोजोब्बाय आरो हन्डाजों माने हन्डाया दङ ओरै गोजानावसो दंहैयो आरोना तो बिथिंनिफ्राय दै लाबोदों बे जोगोनार थोलियावहाय लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो होननानै लाबाय आरोना गासै जोगोनार दङ दा दै सोबाय आरो साननै बा सानथामसोनि उनावहाय नायदो आरो बे जोगोनारनि बिफाङा ओरैबायदि सेहेरा जाबोगोन आरोना लोगोफोर तो बेनिखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि बे अन्जन बर' इउटुब चेनेलावहाय फिसा मोनसे ब्लग भिडिअ लाबोनाय जाबाय तो थेंक इउ लोगोफोर बाय बाय बेखिनिखौनो दिन्थिनानै आंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।